बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बायदियै बिजनि दख'र एबसुनि बानजायनायाव फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि खुंफुंदों। गंसे फरायसालिया जोंनि हादोरनि इयुन, बेखौ जोथोन लानाया जों बयनिबो बिबान। मोन्थोरखौ लानानै बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दख'र बेन्दोंआव थानाय फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लाना खामानि मावबोगासिनो दं। बेनिनो दिनैबो बर' बाजार दालाय एबसुनि सिङाव थानाय दैमालु गोजौ फरायसालि लोगोसे फसलाबारि गेजेर फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे बिफां लाइफां गायदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिजनि दख'र एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, गाहाय नेहाथारि डक्टर मिजिं दैमारी, फसलाबारि गेजेर फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित महन बसुमतारी, दैमालु गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रबिन गोरा बसुमतारी आरो फरायसालिनि गासै फोरोंगिरि फरायसाफोरा। गियाननि थानसालि फरायसालिफोरा साखोन सिखोन नङाब्ला फरायसाफोरा गोसो होनानै सोंनो गोसो जाया, बेखायनो फरायसालिफोरा साखोन सिखोन जानांगोन आरो फरायसालियाव नायहरबानो हाबहैनो गोसो जानाय बायदि साखोन सिखोन समायना जानांगोन होनना फोरमायदों बिजनि दख'र एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी बिथाङा। नैबे फसलाबारि गेजेर फरायसालि आरो बेवहायनो एखे केम्पासावनो दैमालु गोजौ फरायसालि भेन्सार स्कुल दङ। बेवहाय जोङो फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों आरो बेवहाय जोङो थांनाय 13 जुलाइआवबो दख'र एबसुनि सिङाव थानाय बरलागाव बड' गोजौ फरायसालियाव बे एखे हाबाफारिखौनो जोङो लादोंमोन, गासैबो दालाय एबसुनि बिबानगिरिफोरखौ लानानै। आरो दिनै जोङो दख'र एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दालाय एबसुआव गंफा गंफा फरायसालि सायख'नानै बेबायदि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानो जोङो बिथोन हरनाय जादों। आरो दिनैहाय मोननै दालाय एबसुआ सोलिगासिनो दङ। बेवहाय बर' बाजार दालाय एबसुआव जों दख'र आफाद जथायै जोङो बानजायबाय। बरलागाव दालाय एबसुआ हाथिमारा गुदि फरायसालियाव बे हाबाफारिखौ लादों। दा बिनि गुबै थांखियानो बेनो जे फरायसालिया गंसे मन्दिर, जेराव जोङो गियान मोनो, फरायसाफ्रा बेयाव सोलोंथाइ लानो फैयो। जोङो गियाननि थानसालि होननानै बुंनाय जायो फरायसालिखौ। बेखायनो बे गियाननि थानसालियाव साखोन सिखोन जानांगोन। हाग्रा गुदु जायोबा, गोबोरखि बारि जायोबा, बेवहाय बेन्दों बेनलाजों बुंफबनाय फरायसालिनि थाखो खथा जायोबा जोंनि फरायसाफ्रा जेसेबां गोसो होनानै सोलोंनांगौ हयथ' बेखौ सोलोंनो हानाय नङा। दा बेखायनो जोङो बिनि गेजेरजों मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरि, गोरायुं, गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो खावलायदों, गावनि फरायसालिखौ जोथोन लाखिनांगोन। फरायसालिनि सोरगिदिं केम्पासखौ हाग्रा बंग्रा गैयै मोनसे केम्पास बानायनानै लाखिनांगोन। लोगोसे बिफां लाइफांजों बुंफबनाय सोमखोर बे फरायसालिनि सोरबिथिङा जानांगोन। लोगोसे फरायसालि सिङाव जोङो नुयो गोबां फरायसालियाव बेन्दों खाफबनानै थायो। फरायसाफ्रा क्लास रुमाव थांबानो माने एलार्जि जायो। बेबायदि थासारिजों जोङो फरायसाफ्रा फरायसालिफोरखौ सोलिनाय जोङो नुबाय थानाय जादों। दा बेखायनो बिनि गेजेरजों जोङो खावलायगोन, फरायसालिखौ जेब्लायबो साखोन सिखोन लाखि। आरो सोलोंथाइ बिफानारिनि बायदियै सेटारडे क्लाब मोनसे दंखायो। मोनफ्रोमबो सनिबाराव फरायसालि साखोन सिखोन खालामनांगौ आरो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै फरायसालियाव एक्टिभिटिस लानांगौ सेटारडे क्लाबाव, बेबो दंखायो। दा बेबायदियै जाहाथे गंफ्रोमबो फरायसालिया जोथोन लायो। बे फरायसालियाव फरायनानै जोंनि इयुन जोलैया गिदिर गोलाव जागोन, गिदिर साख्रि मावगोन, गोरों गोरा जागोन। बेखायनो बे फरायसालिया साखोन सिखोनै थानांगोन। जोङो नुदों गोबां जोंनि ओनसोलनिफ्राय गोबाव सम फरायसालि गायसनबाय। बे फरायसालिनिफ्रायनो गोबां PhD डिग्रि हल्डार ओंखारबाय, दिनै इन्जिनियार ओंखारबाय, डक्टर ओंखारबाय। नाथाय जोंनि फरायसालिफ्रा सिगांनि रुजुनायजों बे एखे थासारियावनो दङ। बेखायनो जोंनि स्कुल बिल्डिंफ्रा सरकारि भाबै जागोन, खिन्थु बिनि सोरगिदिं हाग्रा बंग्रा दानस्रांनाय, साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिया जों स्कुल कमिटि लोगोसे फोरोंगिरि फरायसाजों जथायैनो बे हाबाफारिखौ लालांनांगोन। अब्लासो जों बेवहाय फरायसाफ्रा गोग्गो थासारिजों, गोग्गो आबहावायाव जोङो सोलोंथाइ लानो गोसो जागोन। दा बेखायनो जोङो बिनि गेजेरजों खावलायदों आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो बेबायदियै साखोन सिखोन लाखिनानै
जोंनि आबहावाखौ गोग्गो खालामनायाव मदद खालामनो बा हाबा मावनो थाखाय जोङो खावलायनाय जादों। गोबां फरायसालियाव फरायसाफ्रा फरायो, बेवहाय खामानि मावनांगोन फोरोंगिरिनि बिथोन बायदियै। बेजों लोगोसे गावनि न'आवबो गावनि फरायग्रा थाखो खथा, लोगोसे गावनि न'नि सोरगिदिं बेखौ जोंनि फरायसाफ्राबो 9-10 फरायनाय, एम इ स्कुल फरायनाय फरायसाफ्रा साखोन सिखोन खालामनानै लानो हायो। दा बेखायनो बिनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौ खावलायदों। लोगोसे भारतनि विकसित भारत मिसन बायदियै बिफां लाइफां गायनांगौ। फरायसालिफ्रा, जोंनि क्लाबफ्रा, जोंनि स्कुल कलेजफ्रा बिफां लाइफां गायनो थाखाय बिथोन हरनाय जायो। दा बेखौबो जोङो फरायसालिफ्राव गायनानै बेखौ गायनायनि नामाव गायालासिनो मोजाङै फोथांनांगौ आरो जोंनि आबहावाखौ गोग्गो लाखिनायाव, गोग्गो अक्सिजेन मोननायाव मदद खालामनांगौ। बिनि थाखाय जोङो फरायसालिफोरखौ खावलायदों आरो साफ्रोमबो फरायसाया जाहाथे बिफां फोथांनानै दोनो। सासे फरायसाया फांसे बिफां फोथाङोबा जोङो गोग्गो आबहावा मोनगोन आरो बयबो फरायसायानो फांसे फांसे बिफां फोथाङोबा दिनै बुहुमा गोथां जागोन आरो जों गोग्गो अक्सिजेन बेनिफ्राय मोननो हागोन। बेखायनो जोङो बे विकसित भारत मिसनजों लोगो लाफानानै दिनैहाय बिफां गायनाय हाबाफारि बेखौबो खामानि मावनांगौ। दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो बिफां गायनो हरदों। विकसित भारत मिसन बायदियै फांसे बिफां फोथांथारनांगौ, बिफां फोथांनायनि थाखाय 10,000 फैसा होगोन। दा बेबायदिजोंसो जोङो बिफां फोथाङो। फैसा मोनाबा, जेबो गैयाबा जोङो बिफां फोथांनो नागिरा। नाथाय बिफां लाइफां गायोबा बेजों गोबां खामानियाव जोंखौ मदद खालामो, जों बेखौ थाल लाफेरनो रोङा। दिनै बिफां फांसे गायोबा बे बिफांनिफ्राय गलाय मोनगोन, बाथाम मोनगोन, टेबिल सियार सौखि जोङो बेजों बानायगोन। लोगोसे बिफां दालाइनिफ्राय जोङो बन मोनगोन, बेजों न'आव बाहायनो हागोन संनाय खावनायाव। बे बिफांनिफ्रायनो जोङो सायख्लुम मोनगोन, बेवहाय जोङो गोग्गो अक्सिजेन मोनगोन। दुंखावनायनिफ्राय जोङो सायायाव जिरायनानै गोजोननाय मोनगोन। गासै खामानियाव बिफां आरो मानसिजों जोबोद खाथि सोमोन्दो दङ। जोंनि हगारनाय कार्बन डाइ अक्साइड बिफाङा लायो, बिफाङा हगारनाय अक्सिजेन गेसखौ जों लायो। बेखायनो मानसि आरो बिफांजों जोबोद खाथि सोमोन्दो दङ आरो बेयो जोंखौ थांनानै थानायावबो मदद खालामो। बिफां फाननानै जोङो रांखान्थि मोननो हायो। गिदिर देरनानै फानोबा बेजों मोजां न'खर दैदेननो हागोन। दा बेखायनो जोङो मिथिंगाखौ गोग्गो लाखियोबा जोंनि संसार जानायावबो मदद खालामगोन। बिफां लाइफां गायोबा जोंनि न'खर जौगाखांनायाव मदद खालामगोन। बेखायनो गासैबो बिथिङाव जोंजों सोमोन्दो दङ। जेरै आबहावानि बायदियै इक' सिस्टेम दङ, बे इक' सिस्टेम बायदियै जोङो थांनानै थालांनांगोन। बेखायनो जोंनि गुबै थांखिया बेनो, जोंनि आबहावाखौ गोग्गो लाखिनांगौ, फरायसालिया साखोन सिखोन थानांगौ आरो जोंनि सोरबिथिं फरायसालिखौ साखोन सिखोन खालामोबासो जोङो गोग्गो अक्सिजेन मोनगोन आरो मोजां बार लानानै जोङो मोजां सोलोंथाइ लानो हागोन, गोग्गो देहायै थांनानै थानो हागोन, दुंखावनायनिफ्राय जोङो रैखा मोनगोन। बेनि थाखायनो जों बे फरायसालि फोसाबनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो दालाइ एबसुनि सिङाव जेसेबां एल-पि स्कुल, एम इ स्कुल दङ बेखौ जोङो फोसाबनानै फरायसाफोरजों लोगोसे गामिनि एस-एम-सि फोरोंगिरिजों लोगोसे जोङो फोसाबनानै होगोन। जेराव जेराव फोसाबनांगौ दङ बेखौ नायनानै जोङो साखोन सिखोन खालामफानानै होगोन आरो जोङो बे एवारनेसखौ गामि लेभेलसिम लांनानै जाहाथे जोङो मोजां आबहावा दानो हायो, बेनि थाखाय जों बयबो खामानि मावगोन। बेखौनो जोङो बयखौबो खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों।